आं बिनि थाखायसो पानिशमेन्ट होदों बुजिबाय दा बेनिखायनो वाट्सएप फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब मानो जानला मोनला कमेन्ट लिरदों जाय बुस्थुआ जोंनि खुनु लेनदेनानो गैया जाय डिसकासनाव जोंहा जेबो लाबानो गैया जेब्ला गोजौ नेक्स्टआ जाहैबाय मा मोनसे सल'बाथा ओरैबायदि फिसा सल'बाथा बुंदों ना मानसिनि गाननाय जोमनाय ड्रेस पार्टि सोखो मोखो नुनानै साननो नाङा जे बे मानसिया जेन्टेलमेन राइट बे मानसिया जोबोद नलेज दं your dress your cover does not determine your quality your knowledge right सासे मानसिया जिला जिथा गामसा गस्ला गाननाय doesn't mean that he is gentleman नङा right he is gentleman जानो हागौ बेनिखायनो गांसे बिजाबनि कभारखौ नायनानै बे बिजाबा माबायदि जागोन नों बुंनो हाया बेनि मोनसे सुंद' सल'बाथा सासे लेडि ओरैबायदि सिम्पल सालवार कामिज गाननानै दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआव बिजनेस क्लासनि मोनसे सारियाव गसंगासिनो माने फ्लाइट गाखोबा माने इकनमिक क्लास बिजनेस क्लास बिदि थायोसो ना इकनमिक क्लास माने जों बायदिनि थाखाय आरो एकदम थाखा फैसा गैया माने जों बायदिनि थाखाय आरो बिजनेस क्लास माने गिदिर गिदिर थाखा फैसा गोनां सासे लेडि एकदम नुनायाव सिम्पल बिजनेस क्लासनि सारियाव गसंनानै दं बिनि उनाव माखासे माने सोखो मोखो गाननाय जोंख्लाब जोंख्लिब गाननाय सुबुंफ्रा बुंबाय नोंथां बुंबासै नोंनि सिरिया बेयाव नङा नोंनि सिरिया बेयाव बै मोनसेयावसो माने खाथियावनो मा दं इकनमिक क्लास बिजनेस क्लास लेडिया फिननाय होआखै गसंगासिनो दं मानो बुंबा आं बिनि मोनसे मोजां सल'बाथा बेयाव खिथागोन आं मानो थाखाय जों फिननाय होनाङा आननेसेसारि कुइसननि फिननायखौ जों मानो होनाङा बेना मोनसे सुंद' 30 सेकेन्डआव मोनसे सल'बाथा खिथाबावगोन जुदि नोंथांनि सिगाङाव नों सानो दे बै कुइसना आंनि थाखाय रिलायेबल नङा बेखौ जों माब्लाबा फिननाय होना बुजिबाय दा बिथाङा फिननाय होआ दसे उनाव स्पेसियेलि सानै फैनानै एयार हस्टेस मैडाम why you are standing please come with us you are not necessary to stay in the queue नोंथाङा बेयाव मानो गसंबाय थादों नोंथाङा बेयाव गसंनो गोनांथि गैया you are very special for us you please come with us बिथांखौ लानानै थांदों बै उननि सारियाव गसंबाय थानाय माखासेफ्रा गोमोबावदों मा जादों नङा होनबा they are judging that बिनि ड्रेसखौ लानानै बिनि उनाव लन्डनाव ओंखारहैबाय बुजिबाय दा लन्डनाव ओंखारनानै इमिग्रेसन माखासे सेक्रेटारि इमिग्रेसन माने नों मा मा लांफादों बेखौ चेक खालामो बा जों डिटेल्स लिरनांगौ आरो अब्ला बै बुरिया मा लिरखो एड्रेसखौ 10 डाउनिं स्ट्रिट लन्डनाव मोनसे एड्रेस दं 10 डाउनिं स्ट्रिट देन द गार्ड आस्क्स आर यू मेड means नों फाग्ला जाबाय नामा आर यू मेड why you are writing this address मानोना बै एड्रेसा सोरनि एड्रेस इउकेनि प्राइम मिनिस्टारनि एड्रेस बुजिबाय ना 10 डाउनिं स्ट्रिट बे एड्रेसा सोरनि इउनाइटेड किंडमनि ऋषि सुनाकनि एड्रेस दसे उनाव मोनथिनो मोनबाय बिथाङा जाहैदों सुधा मुर्ति राइट नारायण मुर्तिनि बिसि नारायण मुर्तिया सोर इनफोसिसनि मालिक राइट सुधा मुर्तिया सोर ऋषि सुनाकनि बिखुनजो सल'बाथाखौ खोनासंदों ना मिथिदों डन्ट जास्ट ए बुक बाय इट्स कभार बिखबा जिदायथा जानो हागौ खिन्थु सिङाव मा दं बुजिबाय दा आरो मोनसे बुंबावदोंमोन ना जुदि कुइसना रिलायेबल नङाबा आनसार होनो नाङा मोनसे हाग्रायाव जाहारबारियाव सिंहआथ जाहारनि राजा नङा होमबा सिंहआ जाहारनि राजा गाध आरो लख्रा गाध आरो लख्रानि गेजेराव ओरैबायदि नांलायनाय जाबाय माने ओरैबायदि नांलायनाय जाबाय नांलायनाया जोबनो थाङा नांलायनाय सानबा जानाय नांलायनाया गाधआ बुङो मा गांसोआ गोथां
लख्राया बुङो नङा गांसोआथ' सोमखोरसो ग्रास इज ग्रीन गाधुआ मा बुङो गांसोआ गोथां जेब्ला प्रब्लेमा सल्भ जाया अब्ला मोनसे हाग्राबारियाव मोनसे दरबार जिरायनाय बानायो सल्भ खालामनांगौ जेरै जों गाव पन्सायत जिरायोना अब्ला सिंहआ राजा ओमफ्राय सासे सासे बियो गावखौ डिफेन्ड खालामनो होबाय गाधुआ बुंबाय जिहेतु आं गांसोखौनो जाखायो आं बुंदोंना केमिस्ट्रि लेखा नांनानै फिट नांनानै गोलैदोंनो बुजिबाय दा थिग बेबायदिनो मा बुंखो आं बे गांसोखौ जायोब्ला आं मानो मिथिया गांसो रंखौलाय बेथ' लख्रासो बेथ' गांसो जाया हाउ योर सियर्स कैन से दैट ग्रास इज ग्रीन सिंहआ मा बुंखो अके प्रभु इउ आर राइट बियो उनाव फैबाय लख्राखौ जेबो बुङासो सिंहआ You have been punished for 5 days. सानबानि थाखाय मा होगोन पानिशमेन्ट ओरैबायदि पानिशमेन्ट नों रावजों रायलायनो मोना आरो जुदि रायलायोब्ला फाइन होनांगोन राजानि हुकुम बयबो जोबजोब्बाय लख्राया लास्टाव राजाखौ सोंबाय हाला प्रभु महाराज नोंथाङाथ' मिथिगौ गांसोआ ग्रिन होननानै आंखौ मानो साजा होदों सिंहआ मा फिनखो गांसोआदि ग्रीन आंबो मिथिगौ आं बिनि थाखाय नोंथांखौ साजा होआखै मानि थाखाय साजा होदों You have wasted the 5 days with God मानो साजा होखो मोनसे मासे गाधजों जे सानबा नोङो टाइमखौ लस खालामबाय आं बिनि थाखायसो पानिशमेन्ट होदों बुजिबाय दा बेनिखायनो WhatsApp, Facebook, Instagram, YouTube मानो जानला मोनला कमेन्ट लिरदों जाय बुस्थुआ जोंनि खुनु लेनदेनानो गैया जाय डिसकासनाव जोंहा जेबो लाबानो गैया जेब्ला गोजौआव थांगोन इन्द्र राजाया सानबैसे बिनि सायाव मा खालामदों टाइमखौ नुकसान खालामदों एसेबां दिन मा खालामगोन पानिशमेन्ट होगोन बेनि थाखायनो गोसोआव ला जाय डिबेटआ नोंनि थाखाय जेबो खामानियाव गैया मा बुंनांगौ येस इउ आर राइट इउ आर भेरि टेलेन्टेड आंबो बहुद जाम्बाय नों देरहाबाय मा जागोन अब्ला नोंथांनि साइनआ सेफ जागोन